गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनाय, बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौखौ लानानै गोदान आपडेट लानानै फैदों। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे साफ्रोमबो जेलाव थानाय बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौनि थाखाय गोदान दिल्लीयाव गोनांथार सावरायलायनाय जादों। दिनै बे आयदानि सायावनो गुवारै सावरायगोन, बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय आरो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे साफ्रोमबो जेलाव थानाय बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय भारतनि इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्सनि नित्यानन्द राय बिथांजों गोदान दिल्लीयाव गोनांथार सावरायलायनाय जादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जानानै थांनाय बर' हारिनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि सिमा बारायनायनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरा हाबबाय आरो जायफोर गामिफोरा हाबबाय बिसोरो थांनाय बिटिसि इलेक्सनावबो गिबि खेब भट होनो मोनजेनबाय, नाथाय गोबां बर' गामिफोरानो थालांबाय। बेयो दुखुनि बाथ्रा। सनितपुर आरो बिश्वनाथनि थालांनाय गामिफोरखौ आबुङै सोजोबनाय थांखिजों गुवारै सावरायलायनाय जायो। बेजों लोगोसेनो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरानो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेलाव थानाय साफ्रोमबो बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ उदां अख्राङाव फैनायखौ हास्थायो। गोरोबथानि सागानगिरि जानायनि उनावबो रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो उदां जानो हायैया जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बिटिसिखौ सालायनाय समाव रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय नांगौबादि खामानि मावनायखौ नुनो मोनासै। बे बाथ्राखौ बुंनो नांगोन दि प्रमद बर' बिथांनि सरखार सालायनाय समाव गोबां बारग' एनडिएफबि बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हादों, नाथाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिएफबि बिथांमोना दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेनि थाखाय दानि बिटिसि सरकारा गोख्रों खामानि मावनायनि गोनांथि दं। थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन दि पावाराव फैफिननाय लोगो लोगोनो रन्जन दैमारि बिथांखौ बख'गोन, नाथाय दायो हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैफिननो हानायनि उनाव रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय जेबो बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनासै। हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरनि भट मोननो थाखायल' रन्जन दैमारि बिथांखौ दिहुननायनि बाथ्रा बुंदोंमोन नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि। रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होनाय बायदि हाग्रामा महिलारि बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय खामानि मावनांगौ, नाथाय जों दा नुनो मोनोदि गावबा गावनि राजखान्थि स्वार्थनि थाखाय आरो गावबा गावनि मासिखौ गोमाजानो गिनानै रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय खामानि मावै बायदिखौ नुहुरदों। जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिकेलखौ लानानै गावजों गावनो दान्थे बिदान्थे, गावजों गावनो गोरोबलायैखौसो नुनो मोनगासिनो। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरोबलायैखौ नुनानै गुबुन हारिया नारसिननो एबा गादबना दोननो बोलो मोनगासिनो, जायनि थाखाय बिटिसिआव गुबुन हारिया बर' हारिखौ बुथारनाय जाथायाबो जाफ्लेगासिनो। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा खौसे जानांगौनि सम फैबाय। राजखान्थिखौ लानानै गावजों गावनि गेजेराव एना एनि नांज्लायबाय थायोब्ला हारिया माब्लाबाबो जौगानाय नङा। दा गुबै बाथ्राया जाबाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेलाव थानाय बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय गोनांथार सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाया खोब फिथाइ गोनां जादों होननानै मिथिनो मोनदों। बेजों लोगोसेनो बिटिआरआव गामि सोसननानै सिमा बारायनाय लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनो थाखाय इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्सनि नित्यानन्द राय बिथाङा खोथा होयो होननानै मिथिनो मोनदों। बे सावरायलायनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।